खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। रबिबारखालि खुंजानो गोनां एडिआरि आनजादनि एसअपि फोसावबाय। आसाम सरकारा बिप्लब शर्मा आयगनि मोन 52 सुबुरुनखौ मावफुंनो थियारि। पदुमपुखुरि गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे सा 12 फोरोंगिरि आरो मावफारियाफोरखौ ट्रेन्सफार खालामबाय। इजराइलाव भारतारिफोरनि थाखाय साख्रिनि खाबु दान बान्थाया 1,32,000 आरो 16,000 रां ब'नास। गसाइगाव हादरनाङारि गागि सुबुं सान फालिनो थाग थियारि जादों। मानासाव मिथिंगा मोजां मोनग्राफोरनि साखोन सिखोन खालामनाय हाबाफारि। जुलि जागोदान सासे आइजोआ गावनि जिउखौनो फोजोबनानै लादों। एक्साइज बिफाना 11.5 लाख बेसेननि जौ जब्द खालामदों। मानास हायुङारि पार्कखौ 27 सेप्तेम्बरनिफ्राय फिन बेखेवफिननाय जागोन। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। फैगौ 29 सेप्तेम्बर रबिबारखालि खुंजानो गोनां आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट एग्जाम सुंद'यै एडिआरिनि थाखाय गोदान एसअपि फोसावदों। स्टेट लेभेल रिक्रुटमेन्ट कमिसना जारि खालामदों एडिआरि आनजादनि गोदान गाइडलाइनखौ। एडिआरि आनजादनि गोदान नेमखान्थि बायदियै आनजादाव जिरायगोन बिजाथिया लोगोआव एडमिट कार्ड लाथारनांगोन। गोसोम एबा निला गाबनि बल पेन लानो हागोन। लोगोसे पेन्सिल, स्केल आरो राबार लानो हागोन। लोगोआव गावनि सिनायथिनि फोरमानलाइ जेरै आधार कार्ड, ड्राइभिं लाइसेन्स, पान कार्ड, भटार कार्ड बायदिखौ लानांगोन। देहायारि बेंगुरा बिजाथिफोरा PWD सार्टिफिकेट लाफानो हागोन। लेबेल गैयि दै बथलखौबो लोगोआव लाफानो हागोन। बिजाथिया आनजाद जानायनि 1/4 घन्टानि सिगांनो आनजाद मिरुआव सफैनांगोन। मख'नो गोनांदि बिजाथिया आखाइ गोलाव गस्ला गाननो मोननाय नङा। बेनि सोलाय हाफ पेन्ट आरो सेन्डेल गाननो खावलायनाय जादों। बबेखानि आनजादा जोबनायनि उनाव बिजाथिया गावनि सोंथि बिलाइखौ लोगोआव लानानै फैनो हागोन। नाथाय आनजाद जोबनायनि उनाव 5 मिनिट सम आनजादसालिनि खथा सिङावनो थानांगोन। बेखिनि समाव आनजाद नायगिदिंगिरिफोरा OMR सिटफोरखौ बोखांगोन। बेनि उनावसो बिजाथिया आनजादसालिनि खथानिफ्राय बाहेरायाव ओंखारनो हागोन। मख'नो गोनांदि बे गोख्रों नेमखान्थिखौ आनजाद होगिरि साफ्रोमबो बिजाथिफोरा मानिथारनांगोन। आसाम गोरोबथानि 6 नं दफा मावफुंनायनि थाखाय मिरु सोरखारा बिजिरगिरि बिप्लब शर्मा दैदेननायाव दानानै होनाय गोजौ थाखोनि कमिटिया गथायनाय रिपर्टखौ मावफुंनो थाखाय बुधबारखालि आसुनि थान्दै हान्जाया गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों सावरायदों। बे सावरायमेलनि उनाव गिबि मन्थ्रिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिनाय बायदिब्ला बिप्लब शर्मा आयगनि रिपर्टखौ रायजोफोरनो फोसावगोन। गाबोननिफ्राय आसाम गोरोबथा मावफुंनाय बिफाननि वेबसाइटआव मोनगोन बिप्लब शर्मा आयगनि रिपर्टखौ। बबेखानि आसुआ बिप्लब शर्मा आयगनि रिपर्टखौ गथायना लादों। आयगा होनाय गासै 67 सुबुरुनखौ मोनथाम बाहागो खालामनाय जादों। बेनिनो मोन 40 सुबुरुनखौ रायजो सरकारा मावफुंनो हायो। मोन 12 सुबुरुनखौ मिरु आरो आसाम सरकारा जथायै मावफुंनो हायो आरो मोन 15 सुबुरुनखौ मावफुंनाया मिरु सरकारनि आखायाव। रायजो सरकारनि आखायाव थानाय मोन 40 सुबुरुन आरो मिरु रायजो सरकारनि आखायाव थानाय मोन 12 सुबुरुनखौ लानानै गासै मोन 52 सुबुरुनखौ मावफुंनो आसाम सरकारा थियारि होननानैबो गिबि मन्थ्रिया फोरमायदों। मख'नो गोनांदि बै 52 सुबुरुनफोरनि गेजेराव दङ हानि मोनथाय, रावनि मोनथाय आरो हारिमुनि मोनथायाबो। बबेखानि आयगनि सुबुरुनफोरखौ मावफुंनो थाखाय बराक सेरफांनि रायजोफोरनि बानबुंथि लागोन आरो बेबायदिनो 6 शेड्युल ओनसोलनि गावखुंथायफोरजोंबो सावरायनाय जागोन होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंदों। दिसपुरनि लकसभा भवनाव खुंनाय बे मेलाव गिबि मन्थ्रिजों लोगोसे गोबांसा केबिनेट मन्थ्रि, गोजौ थाखोनि सोरखारि मावख'गिरिफोर आरो आसुनिफ्राय गाहाय बोसोनगिरि डक्टर समुजल कुमार भट्टाचार्य, आफादगिरि उज्ज्वल शर्मा, बिबान लाथ'नाय गाहाय नेहाथारि सार्जन हानसिया बाहागो लादोंमोन। दरं जिल्ला सिपाझारनि पदुमपुखुरि गोजौ फरायसालियाव फरायसा बुथारनाय जाथायखौ गोरलैयै लायाखै सोलोंथाइ बिफाना।
बदमपुख्रि गोजौ फरायसालियाव 10 थाखोनि फरायसाफोरनि गाग्लोबनायाव 9 थाखोनि सासे फरायसाया थाखो खथा सिङावनो जिउ गोमानाय जाथायखौ लोब्बा लाना फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे सा 12 फोरोंगिरि आरो मावफारियाफोरखौ साजायारि महरै गुबुन फरायसालियाव ट्रेन्सफार खालामनाय जाबाय। बुधबारखालि हराव सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ ससियेल मिडिया एक्सआव पस्ट होनानै बे बाथ्राखौ फोरमायदों। सोलोंथाइ मन्थ्रिया फोरमायथिनाय बादिब्ला बर'हिनगर सिनियर सेकेन्डारि स्कुलनि प्रिन्सिपालनो बदमपुख्रि गोजौ फरायसालिनि प्रिन्सिपाल इनचार्जनि बिबानखौ होनाय जादों। मख'नो गोनांदि ट्रेन्सफार खालामनायनि सिगां फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि जानकि देखाया रायजोफोरनि सिगाङाव उदाङै निमाहा बिदों मानोना देरसिन फरायसाफोरनि गाग्लोबनायाव 9 थाखोनि फरायसाया जिउ गोमानाय जाथायनि सायाव अजद गोनां बानबुंथि होदोंमोन गाहाय फोरोंगिरि जानकि देखाया। बेनि बिजाथाय होना जायगानि 200निबो बांसिन हौवा हिन्जावफोरा बुधबारखालि फरायसालिखौ बेंखननानै गाहाय फोरोंगिरिनि हेंथायै सोमावसारदोंमोन आरो खुद्रिसारनाय दिन्थिफुंदोंमोन। जाउनाव गाहाय फोरोंगिरिया रायजोफोरनि सिगाङाव खर' गंग्लायनानै निमाहा बिनो गोनां जादोंमोन। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला गाहाय फोरोंगिरि जानकि देखाखौ साजायारि महरै सिराजुल हक हायार सेकेन्डारि स्कुलाव ट्रेन्सफार खालामनाय जादों। हिन्दी आयदानि फोरोंगिरि बसन्त कलिताखौ बरुआसार हायार सेकेन्डारि स्कुलाव, लोगो फोरोंगिरि प्रचन्द कुमार देकाखौ सियालमारि हायार सेकेन्डारि स्कुलाव, बिगियान फोरोंगिरि दीपिका देवीखौ दिबिनाथ गोजौ फरायसालियाव, लोगो फोरोंगिरि आब्दुल जालिलखौ सेनिबारि आनसलिक हायार सेकेन्डारि स्कुलाव, लोगो फोरोंगिरि सुनु बरुआखौ मोहम्मद आली हायार सेकेन्डारि स्कुलाव, लोगो फोरोंगिरि कल्याणी देकाखौ कुबुरीपुख्रि हायार सेकेन्डारि स्कुलाव, ICT इन्सट्राक्टर हिमा देकाखौ नगरबाहि हायार सेकेन्डारि स्कुलाव, सेनियर हेल्पार बेदान्त बरुआखौ मोहम्मद आली हायार सेकेन्डारि स्कुलाव ट्रेन्सफार खालामनाय जादों। गुबुन फारसे फरायसालिनि साथाम ब्रैथि थाखोनि मावफारियाफोरखौबो साजायारि महरै गुबुन फरायसालियाव ट्रेन्सफार खालामनाय जादों। रिपर्ट बायदिब्ला ब्रैथि थाखोनि मावफारिया खरगेश्वरी कलिताखौ बालिपाट्टा गोजौ फरायसालियाव, पवन चन्द्र देकाखौ मोहम्मद आली गोजौ फरायसालियाव आरो चैतरन्जन सहरियाखौ शंकरदेव गोजौ फरायसालियाव ट्रेन्सफार खालामनाय जादों। बेनि अनगायैबो बै गासै फोरोंगिरि आरो मावफारियाफोरनि हेंथायै बिफानारि नायबिजिरनाय जागोन होननानै फोसावदों। मंगलदै सोलोंथाइ बिफाना जारि खालामदों बे ट्रेन्सफारनि बिथोनलाइखौ। इजराइलाव भारतारिफोरनि थाखाय साख्रिनि खाबु। इजराइलाव कन्स्ट्राक्शन खामानिनि थाखाय भारतनि 10,000 स्किल गोनां लाइमोनफोरखौ नागिरदों। मख'नो गोनांदि गोलाव समनिफ्रायनो दावहायाव बारसोमनाय इजराइलाव थिसनथाइ मोननाय भारतारि लेबार आरो मिस्ट्रिफोरा दानफायाव 1,32,000 दान बान्थाजों लोगोसे 16,000 रां ब'नास मोनो। बेनि थाखाय इजराइलनि मोनसे थान्दै हानजाया पुनेयाव 8 साननि थिसनथाइ मेला खुंलांबाय। पुनेनि गंसे ITI फसंथानाव इजराइलनि थिसनथाइ मेलाखौ खुंदोंमोन। मख'नो गोनांदि बे थिसनथाइ मेलानि थाखाय भारत सोरखाराबो गनायथि होबाय। भारत सोरखारनि स्किल डेभेलपमेन्ट एन्ड इन्टारप्रेनारशिप मन्त्रालया फोरमायथिनाय बायदिब्ला गिबि खोलोबनि थिसनथाइया उत्तर प्रदेश, हारियाना, तेलेंगाना आरो महाराष्ट्रनि कन्स्ट्राक्शन हाबायाव लोब्बा थानाय सुबुंफोरखौ रिक्रुट खालामगोन। बेबायदि थिसनथाइ मोननाय 4,800 सा भारतारिफोरा इजराइलाव जगदान खालामबाय। थांनाय 18 सेप्तेम्बर खालि आरोबाव 15,000 भारतारिफोरा इजराइलाव रवाना होदों। फैगौ 1 अक्ट'बराव गसाइगाव सोहोर खाथिनि हाब्रुबिल रायजोआरि नब्लाङाव सानसेनि हाबाफारि लानानै हादरनाङारि गागि सुबुं सान फालिनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। अल बर' सेनियर सिटिजेन फरामनि गसाइगाव कमिटिनि बानजायनायाव खुंनो गोनां हाबाफारिखौ मोजाङै सामलायनो थाखाय थांनाय 6 आगस्टआव मोनसे जथुम्मानि गेजेरजों महेश्वर ब्रह्मखौ आफादगिरि आरो बिनेश चन्द्र नार्जारिखौ नेहाथारि महरै लाना सा 31 बराय आफादखौ दानाय जादों। बराय कमिटिया हाबाफारिनि सोमोन्दै फोरमायनाय बादिब्ला बै सानखालि फुंनि 8:30 फिरफिला बिरहोनानै हाबाफारिखौ जागायगोन। आफादनि मिरु कमिटिनि आफादगिरि पद्मश्री डक्टर मंगलसिं हाज'वारिया बेनि उनाव समाज सिबियारि डक्टर अचिन्त कुमार बसुमतारिया रुंसारि थुनलाइगिरि गुनेश्वर मुसाहारिनि मुसुखायाव बिबार माला गानहोनानै मान बावगोन। 10 रिंगायाव जानो गोनां गेवलां मेलखौ सामलायगोन मिरुनि आफादगिरि डक्टर मंगलसिं हाज'वारिया आरो हाबाफारिनि थांखिखौ बेखेवनानै होगोन अमर सिंह ब्रह्मआ।
जथुम्मायाव नुजाथिनाय आलासिफोरनि सिनायथिखौ होगोन मिरु आफादनि नेहाथारि प्रसन्नलाल नार्जारिया। 11 रिंगायाव बराय कमिटिनि आफादगिरि नेहाथारिया गावबा गावनि बिबुंथि होखांनायनि उनाव 75 बोसोर बारलांनाय सुबुंफोरनो मान होनाय जागोन। बेनि उनाव मिरु आफादनि नेहाथारि सिनेन बसुमतारिया मिरु आफादनि बिबानगिरिनि सिनायथि होनायनि उनाव लाइसि बेखेवगोन बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि नीलिमा बसुमतारिया। हादरनाङारि गागि सुबुं साननि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाथिगोन पद्मश्री डक्टर कामेश्वर ब्रह्मआ। लोगोसेनो जर'खा आलासि महरै बाहागो लागोन हिराबाई नार्जारि, जनकलाल बसुमतारी, राजेन बसुमतारी आरो अनुरानी बसुमतारिया। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन मानगोनां सुबुंफोराबो बाहागो लागोन। मख'जाथावदि हाबाफारिखौ मोजाङै जाफुंसार होनो दिनै बराय आफादनि आफादगिरि महेश्वर ब्रह्मनि सामलायनायाव मोनसे सावरायमेल जालाङो। मुलुग दोरोङारि नेरसोन थावनि हायुङारि मानास हाग्रामानि गाहाय हाबग्रा गेट बासबारि रेन्जआव आरो बेनि खाथि खालानि ओनसोलाव दिनै हायुङारि मानास हाग्रामानि मावख'गिरि मावसुमाफोर लोगोसे माखासे मिथिंगा मोजां मोनग्रा आफादनि सोद्रोमाफोरा साखोन सिखोन खालामो। मख'नो गोनांदि हायुङारि मानास हाग्रामानि बासबारि रेन्जआव फैगौ 27 सेप्तेम्बराव आसाम सरकारनि दावबायथाय बिफाननि बानजायनायाव आरो बड'लेण्ड दावबायथाय बिफाननि हेफाजाबजों खुंफुंजानो गोनां मुलुगनां दावबायथाय सान आरो फैगौ 1 अक्ट'बराव जानो गोनां दावबायारिफोरनि थाखाय हायुङारि मानास हाग्रामा बेखेवनायनि थाखाय दिनैनि साखोन सिखोन खालामो। हायुङारि हाग्रामानि मावख'गिरि मावसुमाफोर लोगोसे माखासे मिथिंगा मोजां मोनग्रा आफादनि सोद्रोमाफोरा बे हाबाफारिखौ मावफुङो। मिथिंगा मोजां मोनग्रा आफाद फारियै मानास जिब साफारि आफाद, मानास एभार वेलफेयार ससाइटि, मिउज, मानास इक' टुरिजम ससाइटि, मानास टुरिस्ट गाइड एस'सिएशननि सोद्रोमाफोर, मानासाव साख्रि मावनाय मावख'गिरि मावसुमाफोरा जयै फ्राय 100निबो बांसिन सुबुंफ्रा हायुङारि मानास हाग्रामानि गाहाय हाबग्रा गेटनि बासबारि रेन्जनि मावख'नि जायगाजों लोगोसे बेनि खाथि खालानि फ्राय 7 एबा 8 किल'मिटार ओनसोलाव लामा सामा रायजोआरि जायगा मानासाव हाबनाय लामायाव साखोन सिखोन खालामो। फुंनि 6 बाजिनिफ्राय सानजौफुनि 12 बाजिसिम 6 घन्टानि साखोन सिखोन खालामनाय हाबाफारियाव मानास टाइगार प्रजेक्टनि फिल्ड डाइरेक्टर डक्टर सि रमेश लोगोसे माखासे गोजौ थाखोनि मावख'गिरिया बाहागो लादोंमोन। काछार जिल्लायाव सासे लाइमोन आइजोआ हाबा जाखांनायनि सानथामनि उनावनो बुधबारखालि जेब्ला फिसाया बाहेरायाव खामानि मावनो ओंखारलाङो अब्ला भबानिपुर गामियाव थानाय गावनि न'आव फासि नांना गावनि जिउखौनो फोजोबनानै लानाय जाथाया सोराङाव फैदों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला आनवार बेगाम मुंनि सासे आइजोआ सानथामनि सिगाङावसो काछार जिल्लानि जामालपुर ग्राम पन्चायतनि सिङाव थानाय भबानिपुर गामिनि जाकिर हुसेन लक्सार मुंनि सासे सुबुंजों जुलि जादोंमोन। फिसाय जाकिर हुसेन लास्कारा फोरमायथिनाय बादिब्ला गाव खामानि मावनो बायजोआव ओंखारलांनाय समसिमाव बिसिया थिगैनो दङमोनब्लाबो खामानिनिफ्राय न'आव फैफिननायनि उनावनो बेबायदि दुखुनांथाव थासारिखौ नुफैयो। बेनि अनगायैबो जेब्ला बियो खामानियाव थांनो ओंखारदोंमोन अब्ला बिसिया गावनि बिमा बिफाखौ नायनो लुबैदों होननानै बिसिनि फंबायनाव फनजों जगाजग खालामनानै होनायबो जादोंमोन। बे दुखुनांथाव जाथायखौ नुफैनायनि उनाव बिसिनि बिमा बिफानो गोख्रै खौरां हरो। साखाथिनि न'खरनि सुबुंफोराबो बिसोरनि गेजेराव जेबो दावराव दावसि जायाखैमोन होननानै फोरमायथियो। लोगोसेनो साखाथिनि सुबुंफोरनि हेफाजाबै गाहायाव बोख्लायनायनि उनाव खाथिनि देहा फाहामसालियाव लानानै थांदोंमोनब्लाबो बियो सिगाङावनो थैखाबायमोन होननानै मिथिनो मोन्दों। बेबायदि हरखाब दुखुनांथाव जाथायनि उनाव आइजोनि बिमा बिफा आरो फिसाया जोबोरैनो जिंगासिनायखौ नुनो मोननाय जादों। आसाम सरकारनि एक्साइज बिफाना बुधबार मोनानि समाव सनितपुर जिल्लानि सारिदुवार फरेस्ट गेटआव गोख्रों अपारेशन खालामनायनि जाहोनाव गासै 11.5 बेसेननि भारतआव बानायनाय बिलाथि जौ जब्द खालामनो हादों। सोरखारि मावफारियाफोरनि बायदिब्ला बिसोरो अरुणाचल प्रदेशनिफ्राय ट्राकनि उन होसोबोनानै तेजपुर फारसे फैबाय थानाय समाव ट्राक गारिखौ सारिदुवार फरेस्ट गेटआव लाखिफैनो हानाय जायो। ट्राकआव गोख्रैनो सिग्रोमनायनि जाहोनाव दोनखोमानाय मोन 127 कार्टनखौ जब्द खालामो। सारिदुवार फरेस्ट गेटनि साखाथियाव थानाय फालुकफं रडआव गंसे AS
12E0246 नम्बरनि ट्राक गारिखौ लाखिनानै सोग्रोमनायनि उनाव गासै 127 कार्टननि बिलाथि जौखौ जब्द खालामनो मोननायजों लोगोसेनो बेखौ हाथाइनि बेसेनाव गासै 11.5 लाखसो जागोन होननानै एक्साइज बिफाननि मावफारियाफोरा फोरमायथिदों। दैज्लां बोथोरा जोबनायनि उनावनो मानास हायुङारि पार्क आरो टाइगार रिजार्भखौ 27 सेप्तेम्बर शुक्रबार बारायनिफ्रायनो 2024-25 सिजननि थाखाय दावबायारिफोरनो फिन बेखेवनानै होनो थाखाय साखाफारा जायो। नेशनेल टाइगार कनजारभेशन अथ'रिटि आरो आबहावा, हाग्रा आरो बोथोर सोलाय सोल' सामलाय बिफाननि फोरमायथि होनाय बायदिब्ला दावबायारिफोरनो बेखेवनानै होनाय जादों, जेराव वाइल्ड लाइफ एक्ट 1972 आरो आसाम वाइल्ड लाइफ रुल्स 1997 नि गेजेरजों बेखेवनायखौ सोरखारि मावफारियाफोरा फोरमायथिनानै होनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।